Hello, good morning guys. बेरेफुंजानि आरोबाव नै मोनसे पार्कआवहाय गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय। नोंथांमोना नायलांनो हासिगोन आंनि भिडिअखौ। अननानै जोबजासे नायलांदो। नाय लोगोफोर बेसेबां मोजां समायना रमायना। मालाय आपार्टमेन्टनि साखाथि फाखाथियावबो मोजांथार गार्देन बानायनानै दोनो। बिराद मोजां नायनोहाय। जुदि न' खाथियाव बेफोरबायदि गार्देन दङमोनब्ला एक्सारसाइस खालामबाय थानो बिराद मोजां जागौमोन गामियावबो। ओरैबो ओरैबो जेरैबो गार्देनफोरखौ नुखायाखै नै। नायबाय थानो हागोन नायदो। नायलांबाय था आं दिन्थिलांबाय थागोन नों नायलांबायल' थादो। नै बिराद मोजां जाना दङ नै नायलांबाय थादो। नोंसोर नायलांबाय था नायलांबाय था नाय।
मोजांखा जिरायबाय थानो आराम जेरैबो गेजेर गेजेर लामा दङ ओरैनिफ्राय ओरै थांनो हायो ओरैनिफ्राय ओरै थांनो हायो आरो दिन्थिजोबगोन आं गिदिंजोबगोन ओरैबो सिद्दा लामा दं हरै बारस'जागोन आरोना हरै बारस'नानै थांनो हागोन ओरैबो मोनसे लामा दं नै सिदानो ओइयावहाय मानसिफोर गेलेलादों नैबेयाव गायसनना होबावबाय नै दंफांखौ गायसनबावबाय बे दंफां गैलेमोन लांदां जाबायमोन जानो हागौ जायगाया गोरलै गोरलै गायना होबावदोसो नायनि ओरै जिंजोंहाय न' गोजासो साइड साइडआवहाय न' गोजा दं